좀 가요. 아, 나가니 먼저 부자랑 정말이야. फैसाया बेसेबांसो रानो 라노아이, 부자랑. 30,000 40,000 गाहाम सासेयावनो 사시요. हाब गोगोम जाबाय नोंसिना 그거 잡아봐. औ दे 장난날 맡아봐. 응. 이제 가이드 보셔 푸나야 문바이. बिदिनो न'आव एसे हेल्प मोनो आरो 가이드 푸나야. 응. 테러하자 란든. 응. 가이드 푸나 맨날 모델 하든. 응. 그리고는 문바이 놓고 시시한 날에. बे माइखौ फाननानै गथा रां मोनबाय नोंसोरो 아니 그거 나는 먹어 나는 홀 문제. 맛이 하면 봐봐 신나게 전에. 아, 그것도 막 신경 있는데. सुद हरनानैबो गोगोम मोनो 문제. बे मादैयाबो एसे होनहरदो बेनोसै सेल्फ हेल्प ग्रुप बे माइ गायनायानोसै जोङो आगोलावबो गायदों ओमफ्राय बोसोरसेखौ द्रप दोननानै आरो देग्लाय जुरिबावबाय गायनो आगोलावनो आसारावनो गायोमोन फोजोबोमोन दा अखा गैयिनि थाखाय जों नैबे सावन हाबनाय जाबाय आरो बे अखायानो बिराद गिदिर खालामदों अखायानो गिदिर खालामदों सोलिनायालाय बिराद मोजां सोलिलांदों गायनाया ओरैनो ग्रुपाव जोंहा फैसाबो दंखायो हिसाबै जों सुदबो हरो आरो माखासे माइ गायनायाव बाहायबाय आरो देनां बे माइखौ मोननानै फाननानैबो जोंनाव थालायबाय फाननायाव बे रोखोमनि आरो बेसे बुरजासो मेम्बार दं मादैमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपआवलाय जोंना 35 जन दङ मेम्बार 35 जन दं मोनथाम ग्रुपजों ज' जाबाय जों मोनथाम ग्रुप मानि मोनसे आर'नाइ ग्रुप ओमफ्राय देलायस्रि ग्रुप बेबादि सेल्फ हेल्प ग्रुप ज' जालायनानै गायो आरो 35 जन दं आरो गासै सरकारनि आसनिफोर जेबो मोनाखै नामा मादै नोंसोरो आसनियाथ' मोनदों लन हिसाबै ओरैनो फ्रियाव 25,000 ओरै बेखौथ' मोनथाम ग्रुपआ मोनथाम मोनबाय मोनदों ओमफ्राय माखासेया लन हिसाबै मोनबाय आरो ओमफ्राय ओरैनो बिदिनो रां खामायनायफ्रा एसे खिथाहरदो माने एसे आइजोफोरनि बोरै दावगानांगौ दावगानायाथ' बिदिनो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ बिराद हिनजावफोरनि थाखाय मोजां माने जोङो जेनेबा माइ गायनानैबो खामायनो हायो सि दानानै खामायनो हायो खायसे जाहैबाय जेनेबा दाउ अमा लानानै खामायनो हायो बिदिनो डेभेलप जालांखायो आरो नाजानाय थानांगौ नाजानाय नङाबाथ' हाखाया ओंखायनो नाजालांबाय थानांगौ आरो थिग जोंहाबो दा बेबादिनो एसे डेभेलप जानानै दं थाखा फैसा बुरजा जाहांबाय बिदिनो 10 लाख बेफोरबायदि थाङो आरो बोसोराव आगोलावथ' देग्लायबो थांदों देग्लाय मिसाखौ मा होनो जोङो मानसियाबो संख्याया बुरजा हिसाबै जोङो 13,000 खरि रानदों आरो बाखिया दंबावो दा बेखौ आरो जोङो सुद हिसाबै हरबाय आरो सुदजोंबो बिराद मोजां खामायो होनबालाय ना मादै सोरबा देलायस्रिनि दे ज' थादोब्रा ओरै नुसुंदो दे ओरै थादो नोंसिनि ज' थां ओरैजों दा हरै हाखौ मोनासै दा गायबाय थानो हाला अखायाबो गैयाना माजों गायनो दा एसे होनायजों गायबाय आरो फैसाया 10 लाखसो जाबाय ना नोंसिना बारबायसो 10 लाखनि बारा दैज्लाङाव माइ गायो बिराद मोजांलै नोंसिना ग्रुपआ जोबोद मोजां आरो सि दायो दा गायखांबा दानसैलाय मा मा जि दायो दख'ना दायो गामसा दायो दख'नायानो सा दाखांजोबलायबाय सेल्फ हेल्प ग्रुपना माइ गायलायबाय नै बुरजा बुरजा माइ गायो बिसोरो माइ गायदों रायजोफोर गायना हो फुना हो मेंबायबो नङा मादैया होख्लायखा देन्जार फुना हो नोंगौ फाग्ला फाग्ला दाम होनोलै गावनालाय गावना मा दाम नामा मोख्राबावसो फाग्लिना नामा मोख्राबावसो नामा देन्जारलै
आगाव फुना हो फुना हो सान्दुंबो दुंखायाखै बारा देख्लायथार बिराद बुरजाखा नै दा हाब्रु फुनलायथारदो बिराद गुवार फुवाबो जोबा दाबो सेल्फ हेल्प ग्रुपनि माइ गायनाय नै बिराद गोदों गोथार आबैया दोंसे गान खननो नागिरबाय मेंगानायनि मेंबायहाय खननो हाया बै आलि खोग्रा दाउब' हालि हालि देरनायखौ गान दोंसे खननो नागिरदां दे खनना हो हालि हालि ट्रेक्टर हालेवदों फालो फालो दाउब'आ बादों लारि लारि आलि खोग्राफ्रा जिरायदों खोथिया फुग्राफ्रा जिरायनो मोनाखै हालो दैलो बोथोरा थांबाय बोथोर गदायाव माइ गायनायनि थाखाय जिखार नांनानै गान खननो लुबैदों दे गान दोंसे स्रा खनदो जालाहाय मेंबाय गोसोखांदो रा मेंबाय दा खनगोन दा एसे मोनदोंबा खनगोन दैफ्रा गोरानथार सिबाय दाउदै दैसेल' एवनाय जानांगौ बिराद मोजां नुखायो नै दाउब'खौ दाउब'नि मिथिं जादों बिराद बुरजा दं खोथियाखौ दाबो फुखाखै होगासिनो ओरै ट्रेक्टराबो हालेवगासिनोखा गायसिगोन मोनजोबखाबाय नै माइया हाया मोनजोबखाबाय सेल्फ ग्रुपनि बिराद बुरजा माइ गायो बिसोरो बोसोराव बिदिनो 10-20 गायबाय थाखायो इनकाम जायो मोजांनो ग्रुपनि ज' गायनाय नालाय खेबसेनो ज' ओंखारबाय खेबसेनो फुबाय खेबसेनो गायबाय लागाव फुना हो ओंखाम संफैबाय नामा मोजां फु मोजां फुना हो बाजै सेल्फ ग्रुपनि नामा ट्रेक्टरबो मोनबावा फिसा मोजांलै गायसै नामा आजल माबोरै थुगो नोङो नायसै बोरै बोरै जायो आच्छा बिराद साइस नुखायोलै गायनायखौ